गिबियावनो बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। बे भिडिअ'आवहाय सावरायनो नागिरदों थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 8 नि सोंनाय बिधान 8.4 नि 5 नाम्बारनि रमान 2 नि सायाव सावरायगोन। जों सिगाङाव रमान 1 आवहाय जों सावरायखांबाय। जोंहा बेयाव मा खालामनांगौ जोङो फोरमान खालामनांगौ जोङो ना। बेनिफ्राय जोंना मोनसे इसारा होनाय दंमोन जे थाबिथाफोरखौ जों मा खालामनांगौ जों बेवहाय साइन आरो कसनि महराव जों सोलायनांगौमोन जोङो ना। होमबा जोंना बेवहाय दङ आगसि फारसेखै दङ cos a अपॉन 1 प्लस sin a प्लस 1 प्लस sin a अपॉन cos a बेनि समान जोङो 2 sec a होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। होमबा जोंनिया बेवहाय sin आरो cosनि महराव दंखाजोबो बेयो ना। होमबा जों बेखौहाय जोङो सोलायनो नांला जोङो ना। होमबा बेखौहाय जोङो प्रुफ खालामनांगौ जोङो ना। बेखौ जोङो प्रुफ खालामनांगौ। आगसि फारसे मा दङ बेखौ जोङो लादो जोङो ना। आगसिनिया आगदानिजों समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। बा आगसि फारसे दङ जोंनियाहाय cos a अपॉन 1 प्लस sin a प्लस 1 प्लस sin a अपॉन cos a। दानिया बेवहाय नायदो गाहायनिया 1 प्लस sin a बियो cos a बिसोर मोननैबो गुबुन गुबुन ना। होमबा बिसोर मोननैनिखौ मा खालामनांगोन जोङो दुसासा मोनोब्ला बिसोर मोननैनि सानजाब गासै जोङो दिहुननांगोन जोंना। सानजाब गासै लानांगोन होमबा बिसोर मोननैखौ जोङो सानजाबगोन जोङो ना। होमबा 1 प्लस sin a इनटु मा जागोन cos a। दानिया 1 प्लस sin a cos a बिसोर मोननांगौब्ला ना बेवहायथ' जोंना sin a दंखायो जोंना ना। नैबेयो दंखायो। होमबा माया गैया बेवहाय cos a गैया। होमबा 1 प्लस sin a इनटु cos a खालामनोब्ला 1 प्लस sin a जों मा सानजाबनांगोन जोङो cos a। होमबा नैबे cos a खौ जोङो नैबे गोजौनि cos a जों सानजाबदो जोङो ना। होमबा cos a जों cos a सानजाबबा मा जागोन cos स्क्वायर a। एबा जों ओरैबो लानो हायो जोङो नैबेनिजों जोङो नैबे दुसासाखौ जोङो राननोबो हायो जोंना। होमबा 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a cos a खौ रानब्ला 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a केन्सेल थागोन बेना। होमबा मा थागोन जोंनाहाय cos a। cos a जों जोङो गोजौनि cos a खौ जोङो सानजाबगोन जोङो ना। होमबा प्लास दानिया बेवहाय cos a दङ ना cos a दङ। होमबा माया गैया 1 प्लस sin a गैया। होमबा 1 प्लस sin a जों जोङो गोजौनि 1 प्लस sin a खौ सानजाबदो ना। होमबा 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a बिसोर मोननैबो एखे जोंनिया ना 1 प्लस sin a आरो 1 प्लस sin a। होमबा जे जोङो थोंजोङै 1 प्लस sin a 1 प्लस sin a सानजाबा मा जागोन जोंना 1 प्लस sin a होल स्क्वायर। माने बिसोर मोननैजों एखे गैया ना एखे जेरैहाय x सानजाबा मा जायो जोंनियाहाय x स्क्वायर जागोन बेना। होमबा बे मा जाखाबाय थिग बेबायदिनो बेबो 1 प्लस sin a आरो नैबेबो 1 प्लस sin a आरोना। 1 प्लस sin a जों 1 प्लस sin a सानजाबा एखेजों एखे सानजाबा मा जागोन 1 प्लस sin a होल स्क्वायर जासिगोन बियो ना। होमबा मा जागोन बेयावहाय cos स्क्वायर a प्लास मा जागोन बेवहाय ना 1 खौ जोङो स्क्वायर खालामबा मा मोनगोन जोङो 1 खौ स्क्वायर खालामबा 1 प्लास मा जागोन 2 इनटु बे मानि महराव दं a प्लास b नि महराव दं ना a प्लास b होल स्क्वायर नि महराव दं जेनेबा मा जागोन बियो a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर बेबायदियाव जोङो लिरनांगोन जों ना सिफायब्ला बेबायदि जागोन। होमबा 2 sin a जागोन बेनिफ्राय प्लास sin स्क्वायर a ओमफ्राय 1 प्लस sin a इनटु cos a। दानिया जों बेवहाय मोनगोन cos स्क्वायर a जों cos स्क्वायर a जेब्ला cos स्क्वायर a जों sin स्क्वायर a दाजाबबा मा मोनो जोङो 1 मोनो। माने जों मोनखादों cos स्क्वायर a प्लास sin स्क्वायर a नि दाजाब गासै बेसेबां जाहैनोहाय 1 ना। cos स्क्वायर a आरो sin स्क्वायर a नि दाजाब गासै 1 होनबा cos स्क्वायर a जों sin स्क्वायर a जों दाजाबना बेसेबां मोनगोन जोङो 1 प्लास 1 प्लास 2 sin a बेखौथ' जों लिरनांला माने बिसोर मोननैजों दाजाबनानैनो जोङो 1 मोनखाबाय जोङो ना। माबायाव मोनगोन 1 प्लास sin a बेनिफ्राय मोनगोन cos a बेनिफ्राय 1 जों 1 दाजाबबा 2 प्लास 2 sin a बेनिफ्राय 1 प्लास sin a इनटु cos a। दानिया बेवहाय नैबे दाजाबनि फारनैथिंबो मा दङ जोंना 2 दङ ना। होमबा जोंना 2आ कमन फैगोन। होमबा मा थागोन 2 कमन फैयोब्ला बेवहाय 1 थागोन बेना 1 जों 2 नि सानजाबा 1 जागोन। 2 जों 2 खौ रानबा 1 मोनगोन जोंना प्लास 2 जों 2 खौ राननो हायोबा 2 खौ जों बायजोआव बनबा मा थागोन जोंनाहाय sin a माबा 1 प्लास sin a cos a ना। होमबा नायदो बेबो 1 प्लास sin a गाहायनायाबो 1 प्लास sin a बियो सानजाबदों बेबो सानजाबना दंना। होमबा मा जागोन बिसोर मोननैजों जोङो दाननो हायो जोङो ना। होमबा गोजौआव मा थागोन जोंनियाहाय 2 इनटु मा थागोन बियो 1 अपॉन cos a थागोन बेना 2 इनटु 1 cos a 1 माने बिसोर मोननै दानबाय जोङो ना। मा जागोन बियो
टू 1 upon cos a cos a मा जायो जोंनाहाय sec a जायोना जोंना 1 by cos a मा जायो जोंनाहाय sec a जायो होमबा जोङो आगदाथिं मा फोरमान खालामनांगौमोन जों बेवहाय 2 sec a होननानै जों फोरमान खालामनांगौ जोंना होमबा जोङो आगदा फारसे मा मोनबाय जोङो 2 sec a मोनबाय जोंना होमबा is equal to right hand side प्रुफ जाबाय बेना होमबा जोंनियाहाय प्रुफ जाबाय बेना स' दिनै बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंना मोजां मोनाखै कमेन्ट खालाम आरो गोरा मोनदोंना गुरै मोनदोंना बेनि सायावहाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों।